खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो शिबसागरनिफ्राय डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा मैया माखासे बिथांखि फोसावदों बिथां डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बुंथिदों दि सेथियाव स्कुल आरो कलेजाव थांनाय फरायसुलिफोरनो सानफ्रोमबो साफायाव 100 राङै होगोन जाहाथे फरायसुलिफोरा फरायसालियाव थांनाय समाव थांलाय फैलाय एबा जायखिजाया खरसानि थाखाय न'आव रां बिनो गोनां जाया नैथियाव दङ डिग्रियाव फरायनाय फरायसुला आरो फरायसुलिफोरनोबो जानुवारि दाननि जोबनायावनो बिजाब बायनो थाखाय सासेयाव 1500 राङै एकाउन्टाव सोनानै होगोन थामथियाव दङ इउनिभार्सिटियाव फरायनाय फरायसुला आरो फरायसुलिफोरनोबो बिजाब बायनो थाखाय सासेयाव 2000 राङै एकाउन्टाव सोनानै होगोन मोनसे मिथिहोनाय बेफोर मोननो गोनां रांखौ डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा दा फोसावदोंल' रांखौ बोरै मोननो हागोन बेनि जेबो खौरां फोसावथ'वाखै बिल्डिंनि उखुम बायनानै सा 23 सुबुंनि जिउ खहा जादों आरो सा 15 जोखोम जादों बे जाथाया इउपिनि गाजियाबादनि मुरादनगराव जादों माखासे सुबुंफोरा सासे सुबुंनि गोथै देहाखौ लानानै गोथैसालिसिम बिदाय होनो थांदोंमोन जुब जुब अखा हाबाय थानाय समाव सुबुंफोरा गोथैसालिनिनो गंसे बिल्डिंनि सिङाव गासैबो थाथ'दोंमोन बेयावनो बिल्डिंनि उखुमा गुग्रुबनानै बे दुखुनांथाव जाथाया जानो मोन्दों बे गिख्रंथाव जाथायजों दासिम सा 23 सुबुंनि जिउ खहा जाबाय आरो सा 15 जोखोम जादों जोखोम जानाय सुबुंफोरखौ फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालिसिम लांनाय जादों मख'नो गोनांदि जिउ गोमानाय सुबुंफोरनि अनजिमाया बांबावनो हागौ गाजियाबादनि बे दुखुनांथाव जाथायखौ प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि प्रेसिडेन्ट रामनाथ कविन्द आरो इउपिनि चिफ मिनिस्टार योगी आदित्यनाथ बिथांमोनहाबो टुइटार एकाउन्टाव टुइट खालामनानै जाथायनि सायाव दुखु मोननायखौ फोरमायदों इउपिनि चिफ मिनिस्टार योगी आदित्यनाथ बिथाङा जिउ गोमानायफोरनि न'खरनो 2 लाख रां होनो थाखाय फोसावबाय आरो बे केसखौ लानानै रिपर्ट जमा खालामनो थाखायबो बिथोन होबाय बगामाथियाव गोदान बोसोरनि पिकनिक जाहैनायाव नाव गाखोनानै बेरायनायावनो नावा बेलथायनानै दैयाव सेरखाय बेरखाय जानो गोनां जादों नाव गाखोग्रा सुबुंफोरा उनाव नाव सालायग्रा मोनसे हानजाया दैयाव बाज्रुमनानै दैयाव सेरखाय बेरखाय जानाय सुबुंफोरखौ रैखा खालामदों बे जाथायाव रावनिबो जिउ खहा जायाखै नाथाय गोनां मुवा जेरै मबाइल फैसा बेग बायदि बायदिफोरा दैयाव गोजावलांदों दैया बांद्राय गोथौ नङिलाय गाज्रि जाथाय जानायनिफ्राय सुबुंफ्रा रैखा मोननो हादों खौरांनि बायदिब्ला नावाव बांद्राय मानसि गाखोनायनि थाखायनो नावा बेलथायदों एचएस फाइनाल इयार आरो मेट्रिक आनजाद होग्रा फरायसाफोरनि माखासेया आनजादनि सिलेबासखौ बिहरदों जायफोर फरायसाफोरा आनजाद होगोन आरो आनजादनि सिलेबासखौ दासिमबो मोनफुंनो हायाखै बिथांमोननि थाखाय डिस्क्रिप्शनाव आं अफिशियेल वेबसाइटखौ होनानै होबाय हायर सेकेन्डारि आरो मेट्रिक आनजादनि सिलेबासनि थाखाय डिस्क्रिप्शनाव अफिशियेल वेबसाइटखौ होनाय जाबाय फरायसाफोरा अफिशियेल वेबसाइटआव थांनानै सिलेबासखौ नायहैनो हागोन उदालगुरि जिल्लायाव मैया 2020 मायथाइयाव हायर सेकेन्डारि जोबथा आनजादाव सेथि मासि लानानै उथ्रिसारनो हानाय फरायसुलिफोरनो डक्टर बानिकन्त काकति बान्था महरै गंफायै स्कुटि राननानै होदों उदालगुरिनि टंला कलेज मोखाङाव फरायसुलिफोरनो स्कुटि राननाय हाबाफारिखौ लादोंमोन आरो बे हाबाफारियाव बिटिसि एबा बिटिआरनि डिपुटि चिफ गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लादोंमोन मख'नो गोनांदि उदालगुरि जिल्लानिफ्राय 2020 मायथाइयाव सा 423 फरायसुलिफोरा एचएस जोबथा आनजादाव सेथि मासि लानानै उथ्रिसारनो हादों बेनि अनगायैबो क'क्राझार आरो चिरां जिल्लायावबो बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथाङा 2020 मायथाइनि हायर सेकेन्डारि जोबथा आनजादाव सेथि मासि लानानै उथ्रिसारनो हानाय फरायसुलिफोरनो स्कुटि राननानै होदों क'क्राझार जिल्लानि स्कुटि राननाय हाबाफारिया क'क्राझार साइन्स कलेजनि नीलकमल ब्रह्म सावराय हलाव जादों आरो गासै क'क्राझार जिल्लानिफ्राय हायर सेकेन्डारि जोबथा आनजादाव सेथि मासि लानानै उथ्रिसारनो हानाय सा 279 फरायसुलिफोरनो स्कुटिखौ राननानै होदों मैयानि सानावनो प्रमद बर' बिथाङा चिरां जिल्लायावबो सा 287 फरायसुलिफोर जाय हायर सेकेन्डारि जोबथा आनजादाव सेथि मासि लानानै उथ्रिसारनो हादों बिथांमोननो स्कुटि राननानै होदों बेजों लोगोसेनो बिथां प्रमद बर'आ बुंथिदों दि जायफोर रायजो राजाफोरा PMAY स्किमनि गेजेरजों न' टयलेट आरो रेशन कार्ड मोनाखैब्ला नङाब्ला जायखिजाया स्किमनि सोमोन्दै ग्रेभियेन्स एबा जेंनाखौ रेजिस्टार खालामनोब्ला वेब पर्टेलाव रेजिस्टार खालामनो हागोन साननैसो सिगां बिटिसिनि चिफ प्रमद बर' बिथाङा वेब पर्टेलखौ बेखेवनानै होखादोंमोन सिगाङाव बुंनाय स्किमनि बबेखौबा नोंथाङा मोनफुंनो हायाखैब्ला वेबसाइट www.
btrgrievance.co.in आव थांनानै रेजिस्टार खालामहैनो हागोन नङाब्ला 011-422-13300 नाम्बाराव कल हरनानै रायज्लायहरनो हागोन। मोनसे मिथिहोनाय कल सार्भिसा फुंनि 9:30 बेलासिनि 5 रिंगासिम थागोन आरो वेब पर्टेला अराय समनि थाखाय खुला थागोन। भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोसे नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामदो जाहाथे गोदान भिडिअ लानानै आं फैयोबा नोंथांनाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। इन्डिया बांलादेश सिमायाव 200 मिटार गोलाव गुदुं नाला हमनो हादों। थांनाय 28 दिसेम्बराव करिमगन्जनि नीलम बाजार पुलिस थानानि सिङाव थानाय सिलवा गामिनि दिलवार हुसैनखौ माखासे सिनाय मोनै दुथांफोरा किडनेप एबा लांखारदोंमोन आरो दुथांफोरा फन कल खालामनानै दिलवार हुसैननि न'निफ्राय 5 लाख रां दाबि खालामदोंमोन। दिलवार हुसैननि नखरनि सुबुंफोरा बे जाथायनि सायाव करिमगन्ज पुलिस थानायाव एफआइआर खालामदोंमोन। पुलिसफोरा एफआइआर होनायनि सायाव दुथांफोरनि फन कलखौ ट्रेस खालामनायाव बांलादेशनिफ्राय फन हरनायखौ मिथिनो मोन्दों। उनाव पुलिसफोरनि सोलो बायदियैनो दिलवार हुसैननि नखरा दुथांफोरनो 5 लाख रां हरनो थाखाय राजि जानायाव लांखारग्राफ्रा इलमुद्दिन मुंनि सासे मानसिखौ रां लांनो थाखाय दैथायहरदोंमोन। रां लाबाय थानाय समावनो इलमुद्दिनखौ पुलिसफोरा हमनो हादों। पुलिसफोरा इलमुद्दिनखौ हमनायलाय दुथां लांखारग्राफोरा दिलवार हुसैनखौ हगारनो गोनां जायो। उनाव पुलिसफोरनि सोंनाय फिननाय लानायाव दिलवार हुसैना इन्डिया आरो बांलादेशनि गेजेराव गुदुं नाला थानायखौ फोरमायनानै होयो आरो पुलिसफोरा बिनि बुंनाय बायदिनो गुदुं नालाखौ नागिरनानै हमनो हायो। रिपर्टनि बायदिब्ला बे गुदुं नालाया करिमगन्जनि बालियानिफ्राय बांलादेशनि शाइलहेट ओनसोलखौ फोनांजाबो आरो बे गुदुं नालाजोंनो मानसि लांखारनाय बायदि आयेननि बेरेखा फालांगिफोरा सिखावै जायो। साननैयावनो आसामाव गासै 265 रड एक्सिडेन्ट। मोनसे अफिसियेल रिपर्टनि बायदिब्ला 31 दिसेम्बर आरो 1 जानुवारियाव साननैयावनो गासै 265 रड एक्सिडेन्ट जादों। बे 265 रड एक्सिडेन्टनि रिपर्टआ मृत्युन्जय 108 इमार्जेन्सि सार्भिसजों फोसावजानाय। रिपर्टनि बायदिब्ला बे साननैनि गेजेराव 265 रड एक्सिडेन्टनि मादाव सनितपुर जिल्लायावनो बांसिनै एक्सिडेन्टआ जादों। गासै मोन 26 एक्सिडेन्ट जादों। बेनि उनाव कामरुप जिल्लायाव गासै मोन 22 एक्सिडेन्ट। बेनि उनाव बरपेटा जिल्लायाव गासै मोन 19 एक्सिडेन्ट आरो माखासे एक्सिडेन्टफोर। 31 दिसेम्बराव मोन 90 एक्सिडेन्ट जादों। कामरुप मेट्र' आरो कामरुपआव बांसिनै जादों। 1 जानुवारियाव मोन 175 एक्सिडेन्ट जादों। सनितपुरावनो बयनिख्रुइबो बांसिन मोन 21 एक्सिडेन्ट जादों। बरपेटायाव मोन 16, अदालगुरियाव मोन 14 आरो कामरुपआव मोन 13। मख'नो गोनांदि बेफोरनि अनगायैबो गोबां रड एक्सिडेन्ट जादों नाथाय बेफोरो मृत्युन्जय 108 इमार्जेन्सि सार्भिसआ गावसोर जाथाय जानाय जायगायाव थांनानै सार्भिस हैनायफोरनि रिपर्टल'। आसामजों लोगोसे बेंगलावबो जागोन बिधान सभानि बिसायख'थि। बिसायख'थि जानायनि सिगांनो कलकातानि इन्टेलि ओनसोलनि गंसे लुबाय थानाय बिल्डिंनिफ्राय थर 22 बेफ्रुग्रा हमनो हादों। स्पेसियेल टास्क फर्स आरो कलकाता पुलिसआ स्रेड खौरां मोननानै कलकातानि सारसेड आहमेद रडनि गंसे बानायबाय थानाय बिल्डिंनिफ्राय मोननै बक्सआव दोननाय गासै थर 22 बेफ्रुग्राखौ हमनो हादों। उनाव कलकाता पुलिसनि बम्ब डिसप'सेल स्क्वाडआ फैनानै बेफ्रुग्राखौ नष्ट खालामफैदों। बेफ्रुग्रा मोननायनि दायाव बानायबाय थानाय बिल्डिंनि बिगोमा 4खौ पुलिसफोरा एरेस्ट खालामबाय। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।